जोंनि जि हादोरगिरिनि बिबुंथि जॉइंट पार्लियामेंट सेशनाव होदोंमोन बेवहाय बिथाङा जिखिनि जोंनि हादोरनि जौगाखांनायनि थाखाय बे 5 बोसोराव मावनो लागोन हाबाफोर बा बे बोसोराव मावनो लागोन हाबाफोरनि बागै रायखांदों बियो जोबोद ओंथि गोनां आरो आं सानो बेफोरखौ गमामायै जुदि मावफुङोब्ला जोंनि हादोरा जोबोर दावगाखांगोन आरो मानगोनां सार बिथाङा बिथांनि जिथु बिबुंथि बे बिबुंथियाव जोंनि भारतनि जायखौ सा सानजा ओनसोल बा सा सानजा भारत होननानै बुङो बे ओनसोला दिनै गोबां बोसोर जौगाखांनायनि बिथिङाव उन जानानै दङ आरो बेखौ जौगाखांहोनायनि थाखाय माखासे हाबाफारि लानानै बे सरकारा जेरैखि जाया सा सानजा भारतखौ बे गासै भारत हादोरजोंनो समानै दावगालांहोनो थाखाय खामानि मावलांगोन होननानै बिथाङा बुङो। दा बे बेलायाव आं माखासे बाथ्रा बुंदेरनो नागिरदों जे दिनै सा सानजा भारत होनोब्ला जों गिबियाव मख'नांगोन जे बेवहाय थानाय जोंनि गुबुन गुबुन रायजोनि हारि माहारिफ्रा बे जायगायाव गावबा गावनि सिनायथि आरो गावबा गावनि माखासे मोनथायखौ लानानै आरो जायगानि दावगाखांनायनि थाखाय गोबां बोसोर सोमावसारबोगासिनो दङ आरो बे सोमावसारनाया लासै लासै मोनसे हिंस्र रूप लाबोदों आरो बेनि गेजेरजों गोबां माखासे हाथियार दैग्रा आफाद बा आर्म्स हमनानै आन्दोलन खालामग्रा आफाद जानानै फैदों आरो बे आफादफोरनि माखासे बिथांमोननि जि सोमावसारारि हाबाफारि बेखौ लानानै बे ओनसोला गोबां समस्यानि मोगा-मोगि जानांदों आरो बे समस्यानि मोगा-मोगि जानांनायनि थाखाय दिनै भारत सरकारा बेफोर ओनसोलखौ दावगाखांहोनायनि थाखाय जेफोर हाबाफारि लानांगौमोन थांनाय 50 बोसोरसोआव खुनु मोजां हाबाफारि लानानै मावनो हायाखै आरो बिनि थाखायनो बेफोर ओनसोला दिनै भारत हादरनि गुबुन गुबुन रायजो बायदि दावगाखांनो हायाखै। ओंखायनो बे जायगाखौ जुदि जौगाखांहोनांगौब्ला गिबियावनो जोङो गोसो होनांगोन जे बोरैहाय बे जायगानि जितु उग्रपन्थीनि समस्या इनसार्जेन्सि जि समस्या बे समस्याखौ जोङो बोरैहाय समाधान खालामनो दिनैहाय बे उग्रपन्थीनि समस्या एबा इनसार्जेन्सि समस्याखौ समाधान खालामनो थाखाय भारत सरकारा जोंनि जि नखर बिफान बे नखर बिफाननि दारै कन्टिनिउआस भाबै बिथांमोनजों सिज फायार खालामनानै सावरायबोगासिनो दङ आरो भारत सरकारा बिनि थाखाय इन्टारल'क्यूटर बिबानाव माखासे जोंनि माने आगुनि जि अफिसारफोर दं बे अफिसारफोरखौ बिथांमोना थिसनबोदों आरो बिथांमोनखौ थिसननानै दिनै बे सोमावसारारि उग्रपन्थी आफादफोरजों रायलायबोगासिनो दङ नाथाय रायलायबोदोंब्लाबो दिनैसिम खुनु मोनसे जोबथा बेबायदि बुब्लियाव समस्या समाधान जायाखै। सो सर मैं बोरो भाषा में बोल रहा हूं ये हमारे भारत के सबसे माने बहुत पुरानी भाषाओं में से एक भाषा है। ये आसाम में ज्यादातर बोले जाता है नेपाल में भी बोले जाते हैं और ये एक ऐसा भाषा है हमारे भारत का ये गौरव की बात है कि दुनिया की जितनी भी भाषा है उस भाषाओं में से ये एक ऐसे भाषा है कि किसी भी चीज को बताने के लिए और किसी भी तरह का किसी भी देखना महसूस करना इसको बताने के लिए इस भाषा में सबसे भी ज्यादा शब्दों है तो इसे एक बहुत रिच भाषा है लेकिन इस भाषा को हम आज तक मतलब क्या है किसी को बता नहीं पाया और कोई भी इसको रिसर्च करके अब तक निकाल नहीं पाया ये बोरो भाषा मतलब कब से शुरू हुआ था कहां से शुरू हुआ था। आज से 2000 साल पहले जो लोग रिसर्च किया है उन लोगों ने कहा कि नेपाल की ईस्टर्न साइड और पश्चिम बंगाल के जो पूर्वी है और उसी के बाद नॉर्थ ईस्ट और बांग्लादेश के कुछ इलाका में ये भाषा ही सिर्फ एक भाषा था 2000 साल के आगे। तो ये भाषा भारत का एक शेड्यूल का भाषा है और कभी भी आप लोगों ने नहीं सुना इसलिए मैं आज बोरो भाषा में यहाँ पर भाषण रखा हूं ताकि आप लोगों को भी पता चले इसके ऊपर जानने की कोशिश की। तो ये बात है ये मैं जो बातें बोल रहा हूं जो नॉर्थ ईस्ट को लेके हमारे राष्ट्रपति जी ने कहा उनके भाषण में कि नॉर्थ ईस्ट को डेवलप करने के लिए देश के बाकी राज्यों के साथ एक
कदम में ले जाने के लिए इस बार बहुत सारे प्रोग्राम लेके काम करेंगे। लेकिन मैं ये बताने जा रहा हूं, जो वहां की इंसर्जेंसी प्रॉब्लम है, ये सबसे बड़ा प्रॉब्लम है, जिसको आज 20 साल से भी ज्यादा समय हमारे गृह मंत्रालय ने कुछ ऑफिसरों को, रिटायर्ड ऑफिसरों को इंटरलोकेटर नियुक्त करके उनके साथ बात करके आ रहा है। पता नहीं इस बार 20 साल में क्यों सुलझा नहीं पाया इस समस्या को, और इस समस्या को समाधान करने में ये जिनको इंटरलोकेटर किया गया है वही लोग क्या कर रहा है, इसके ऊपर गृह मंत्रालय ने मॉनिटरिंग किया कि नहीं किया, ये सबसे बड़ी बात है। जब तक वहां की उग्रवादी समस्या समाधान नहीं होगा तब तक हम देश के जो ये परिकल्पना है, इस परिकल्पना के आधार पे जितना भी स्कीम क्यों न लिया जाए, इसको वहां पर इंप्लीमेंट करना इतना मुमकिन बात नहीं है। तो ये हर समय डिस्टर्ब होता है। इसलिए हम अनुरोध करता है, जैसे NSN का समस्या है, एक फ्रेमवर्क एग्रीमेंट बन के रखा है लेकिन फाइनल सेटलमेंट अभी तक नहीं हुआ है, जिसको लेकर नागालैंड में प्रॉब्लम है। और ये उग्रवादी लोग उसी दिन अरुणाचल में एक महिला को भी हत्या किया है उसी में से ही, लेकिन वो लोग डिस्कशन में भी है। और हमारी इंटरलोकेटर को यहां तो पता नहीं कि उग्रपंथी वहां उनके साथ बात करते हैं सेटिस्फाइड है कि वो लोग फिर से वहां पर विद्रोह करने